Hello guys, नै आदैमोन नैबे आंनि जान्था फाग्लानि गोदान भिडिअआव नोंसोरखौ बयखौबो बरायनाय सिबिनाय जासिहरबाय। माने ओमफ्राय जोंहा नै ट्रेन्सफर्माया दिनैसो फैगोन आरोना। गामियाव कारेन्ट गैयामोन ना जोंना। ट्रेन्सफर्माया दाख्लि जान्था फाग्लायानो खानानै बेरफुदोंमोन। ओमफ्राय दा बेखौ दिनै टाउनाव लायनो थांगोन आरोना। बिराद गोबाव जाबाय। फैदा ब्र' सेंग्राफ्रा ओंखारजोब्बाय नै जोंना मानाव गेदेर सासे दङ। मा होनोमोनलाय गामिनि गोरों गोरा बिजा प्रेसिडेन्ट बा नोरनावलाय प्रेसिडेन्टआ नोरनावब्रा बडिफोरखौ नुदों डेन्जारसो बडिफ्रा मिथिबाय आदैमोन जों दा ओमफ्राय ट्रेन्सफर्मा लायनो नागिरदों आरोना। फैद' अनसुमै फैद' क'क्राझाराव आदैमोन ट्रेन्सफर्मा लायनो नागिरदों। जालि जागोन आरोना दिनै भिडिअआ। फैद' अनसुमै फैद' औ फैद' मेला गाखो जायो गारिया फै। फाइनालि नै आय' गारिया सौफैबाय। आय' हनै माबा लायग्राफ्रा अमा लायग्रानो ट्रेन्सफर्मा लायग्राफ्रा आरोना। र' गैया जों लागोआव अमा गैया। जथ'मा बया नायदो। ओमफ्राय खाजलुबाया ओमफ्राय ओइ र' सासे दंबावलै खाजलुबा दंबावना प्रेसिडेन्टआ फैयाखै फाग्ला। आया अमा र' सासे दंबावलै गामिनि प्रेसिडेन्ट दंबावो फाग्ला लिडारानो। ट्रेन्सफर्मा लायनो रेडि जोबगासै आरोना जों आदैमोन दा। नों दिनै गारि सा मोनलांखागोन आरोना। आदैमोन सोरबा सिख्लाफोरा आरोना सिंगेल दंबा नैबे लायो ना बुदा मायाव आसाम पुलिस मानसिया। आसाम पुलिस ना नों? आय' आसाम पुलिस बाव नैबे खामानि दं ना मोनां आमिसो ना आमिसो ना नों ना आमिसो? अमा आरो टाउनाव अमा नागिरनो नागिरदों आरोमोन जानो बागाना अमा ayo uma này cậu bị cái đi mình lại bắn sập lại cậu bị cái na uma binar na video tender sila pura kali sini gaya khai bilang nang udah kurang oh ni star kena lagi bye bye bye
Nebe ini Sensulis apa ini? Sensulis juga kan? Sensulis, ada Sensulis. Sensulis. Boleh. Kenapa kamu kuliah kerja? Berarti nggak? Tren station đừng làm bây giờ chứ tren làm mà bé đi mình station nào bây giờ thuộc ra này bạn số bay dừng đã này sao cái gì sao bây giờ mà chứ này đây cha nào chơi gì Ambil jadi ini sih orang. Moनफैबाय बिनो खाना मोनफैबाय आदै मोन ट्रेन्सफर्मारखौ लांनो फैखाबाय आरोना जों बेखौ दिनै लांखागोन गाज्रि जानाय माबा जानाय जोबसै हनै ओंखारथ' ट्रेन्सफर्मारखौ नायनोसै आरोना ओइले बै गोदानासो दां बैयो जोंना सफैबावाखै ट्रेन्सफर्मार जोबाखैमोन बिसोर जा दं गाज्रि जानाय ट्रेन्सफर्मार जोबना आरैमोन आयौ जाबखो ट्रेन्सफर्मार नैबे बरिया गिदिरलै ट्रेन्सफर्मार दाख्लैनि बिदिजों दै गलाजोबदों माबा थाव बिदिजोंनो ट्रेन्सफर्मार फुरा ट्रेन्सफर्मारमोन आरोना आदैमोन बेयो फाइनालि जोंना दाबो सफैथ'वाखैनो ओमफ्राय ट्रेन्सफर्मारानो बेयावलाय सोर दलद थानांगौ Ini begitu nama apa? Begitu. Kalah Indonesia arna. Hah? Terus mah. Hah? Mana? Hello guys, ini juga tes aku menbayar arna di mana? Ini bina kerja, bina magailah mana arna jengni kami. Udah jeng biku menbay, ampai finally arna. Dah saya mendang bus cukup mal kone. Apa jeng? Laga langsung. मा खालामदों दा दिनैसिम दा अभार ब्रिजआव दंफैयो आरोना जों क'क्राझार अभार ब्रिजआव बिन्दासनो अभार ब्रिज जादोंमोन बेयो जोंना ट्रेन्सफर्मार सफैबाय नैबे गारियानो बेरफुदोंमोन आरोना दाख्लै आसोला नैबेनो जान्था फाग्ला खाना बेरफुनाया बेनोमोन दा ओमफ्राय नै आरोना मोनफैबाय दिनैनिफ्राय कारेन्ट थासिगोन
Ada. Angkat dong, darah kau. Darah kau. Yang dia sobat nah, finally hari be. Salah apa nih? Ayo, dia masih coba ini. Ini tanam pun ayo. Be. Kanca. Ayo, masih. Be. Ugarna singra bar ugarna lasai. Pangkal yang gina kayak deh.